गिबियावनो रायजो राजाफोरखौ बरायग्रोनाय थाबाय दिनैनि गोदान भिडिअ'आवहाय आरो बरायनाय थाबाय आरो आसा खालामो भिडिअ'खौ जोबजासे नायलांगोन होननानै। आङो दिनै मोनसे भिडिअ' खालामनो सानदों, माने मोखांनि खोमोनखौ मारै बोखारनो हायो आरो मारै रिमुभ खालामनो हायो बेनि सोमोन्दै आं देखायगोन। दा नोंथांमोनहा नायबानो जाबाय, माने आंबो दिनै एसे फोसाबनो नागिरदों मोखांनि खोमोनखौ। दा होमबा भिडिअ'खौ फारियै नायलांबानो जाबाय, आं देखायलांसै। होनबा दा माने आंहा दा दंजोबखायो रेडि गासिबो। नैबे मोनसे जाहैबाय, बेखौ आवथिनांगौ, आवथिनानैसो फुननांगौ, माने एसे गोब्राब जायो आरो एसे दिरि लायो। दा बेखौ आं दिनै बाहायथ'ला। मोनसे दंबावो, नैबे मोनसे, बेजोंहाय बेयो क्रिमसो आरो बेखौ क्रिमखौ फुनबानो 15 मिनिटनि परे बोखानांगौ आरो। दा नोंथांमोनहा मारै इउस खालामो दा नायलांबानो जाबाय। आं बेखौ दिनै इउस खालामगोन। जेब्ला बेखौ फुनखांनानै बोखारखाङो अब्ला नैबे बुस्थुखौ फुननांगौ। बे बुस्थुखौ फुनोब्ला माने एसे क्लिन जायो आरो। दा नोंथांमोना नायबानो जाबाय। आं एरनोसै, एरनगोन आं एसे। दा बेखौ एसे सेरनदो आरो। ओमफ्राय सेरनसिगोन। बिराद गोसोम आरो बुस्थुआ। दोनथ'सै। दा बेखौ फुनदो आरो मोखाङावहाय। सोरबाफोर फुननो गोसोब्ला सोलोंना लाखादो आरो। बिराद मोजां ग्रोब ग्रोब फुनथारनांगौ बे बुस्थुखौ। बेखौ मुसुर नांबाय गुयोलै। एसे नांबावगौलै थेला।
लोगोफोर दा आं फुनखांबाय नालाय, दा फुनखांनानै 15 मिनिट थानोसै, 15 मिनिटनि फरेस्ट माने खोमाना गुबैयो नालाय, दा नोंथांमोना नेबाय थाबाय जाबाय, आं 15 मिनिटनि उनावहाय देखायबावगोन। दा माने आं फुनखांबाय नालाय आं एसे थाथ'नोसै। लोगोफोर माने दा 20 मिनिटनि बारा जाबाय आरो दा आं बोखासिगोन रिमटखौ। दा नोंथांमोना नायबाय जाबाय फारियैनो आं बोखासिनोसै आरो बिराद ब्रां ब्रां मोनबाय, बिराद बोगथाबबाय आरो दा आं बोखालांसै, नायबानो जाबाय। फ्रेट फ्रेट होनलाय माथो। आयदा माने बोखांखांनानै दा खोनादों नैबाव थायो आरो नैबाव सिथाब थायो। दा दिनैनि भिडिअआ माने एसेयावनो जोब्बाय आरो नोंथांमोनखौ माने खावलायनाय थाबाय, दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय। आरो नोंथांमोनाबो सोलोंनो हासिगोन आरो सोरबाफोर मोखाङाव खोमोनफोर दङब्ला रिमुभ खालामना लानो हासिगोन। दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों, थेंक इउ।